बाथौ शिब धोरोम हान्जा जोंनि बाथौ शिब धोरोम हान्जानि गुरु बाबा साबि नबीन ब्रह्म तीर्थ बेनि 118 बोसोर बोसोरसालिया जन्म दिबस फालिनायाव दिनै जोंनि बे बालाजान थिनालि निजोम गामियाव खुंनाय फोरबोआव आं दिनै साबि नबीन ब्रह्म तीर्थनि जिउ खौरांखौ फंनैसो जोङो बुहुमनि गेजेराव फोसावनो मोननो थाखाय आङो गिबियाव मानगोनां साम्बादिक बिथांमोनखौ धन्यबाद होबाय साबायखर खालामनाय जाबाय आरो आं जा हायो फंनैसो बुंनो थाखाय आं गसंनाय जाबाय। साबि नबीन ब्रह्म तीर्थआ सासे ध्यान सिद्धि जानाय महापुरुष होननानै बुङो। जेब्लानाखि बुहुमाव धोरोमा ग्लानि जायो, धोरोमनि नीतिफ्रा जोबस्रांलाङो, उसुर भाब जायो, अब्ला इसोरा गावनो स्वयं जुगे जुगे जेरै अबतार जानानै धोरोमखौ संस्कार एबा संस्थापना खालामो, थुद्रुप बेबादिनो साबि नबीन ब्रह्म तीर्थआ दिनै इसोरनि दैथायहरजानायाव जोनोम जानानै दिनै जोनोम मोननानै बिथाङा 118 बोसोर दिनैसिम जानायाव बिथाङा गावनि मावनाय कर्मआव धोरोमजोंनो दैदेनलांदोंमोन, धोरोमजोंनो बियो गेलेलांदोंमोन, ध्यान धारणा तपस्या सिद्धिजों बियो दैदेनदोंमोन। बेबादिनो दैदेननानै बर' जातिनि धोरोमखौ, गुबुंले समाजफोरखौ, गोदोलांनाय धोरोमफोरखौ खौसेथि खालामनो थाखाय साबि नबीन ब्रह्म तीर्थआ ध्यान धारणा तपस्यानि गेजेरजों दिनै जोंनो बाथौ शिब धोरोम आफाद मुङै गथायलाङो। बे बाथौ शिब धोरोम आफाद मुङै गथायनायाव गोबां धोरोमखौ संस्कार खालामनाय एबा समाजखौ संस्कार खालामनाय, समाजखौ गोग्गो थासारियाव लाबोनाय गोबांथार बानि नीतिफोरखौ जोंनो गथायलांदों, जोंनो फोरमायलांदों। बिथांनि माखासे गालांनाया समाजनि थाखाय जोबोद गोथार मोनसे निष्ठायै दैदेननाय मोनसे बानि दं। जातिया खौसे जानांगौ, खौसे नङाबा जातिया थांना थानो हाया। जों मोनसे धोरोमनि खान्थिजों थाङोब्लासो जों धोरोमखौ खौसेथि लाबोनो हायो। जेरै गुबुन गुबुन धोरोमफोरखौ नाय, मोनसे दिक्षानि लाइनजों फैयोब्लासो धोरोमा खौसेथि जायो। जायनाव गुरु गैया बे धोरोमा माखासे गेजेर खन्द' एबा जोबथारनायाव फलद फलद जानानै थाङो। थद्रुप बेबादिनो बाथौ शिब धोरोमखौ दिक्षानि लाइनजों दिनै लाबोनो थाखाय दिक्षानि प्रथाखौ खालामनाय जादों। दिक्षा होनानै आसाम, मंगल, नेपालाव दाब दाब भक्तफोरखौ फेहेरबोनो हाबाय। गोबां भक्तफोर दङ जोंनि बाथौ शिब धोरोम आफादाव। नाथाय बिथांनि माखासे धोरोम दैदेनलांनायाव गावनि आयु जोबनो थांनायाव माखासे धोरोमखौ रैखा खालामनो थाखाय, समाजफोरखौ फोसाबनो थाखाय, जातिखौ धोरोमखौ रैखा खालामनो थाखाय बिथाङा माखासे गावनि बिबानखौ गथायलांदों। जोंनि बाथौ शिब धोरोम हान्जायाव 10 जन गुरु बिबानखौ बिथाङा गथायलांनानै दिनैसिम 10 जन गुरुफोरखौ बे बुहुमाव गावनि गालांनाय धोरोम बानिफोरखौ फोसाबनो थाखाय बिथाङा जोंनो बिथोन होदों। बिथांनि धोरोमनि नेम नितिखौ लानानै जों दा धोरोमनि माखासे संस्कार, समाज संस्कार, जाति संस्कार, नखर संस्कार बेफोरखौ दिनैसिम जों फोसावगासिनो दङ, जेब्लाबो फोसावबाय थागोन। आङो आसा खालायो जोंनि बे बाथौ शिब धोरोम हान्जानि गेजेराव साबि नबीन ब्रह्म तीर्थनि माखासे जोंनो गथायलांनाय धोरोम नेम नितिफ्रा मुलुगनाङै जाहाथे बयजोंबो अनसायजाथों, बयजोंबो जाहाथे बाख्नायजाथों। बिथांनि माखासे गिबि गिबियावनो नोंथांमोननि जेसेखिनि चेनेल फैनाय, मा चेनेल फैदों जोंहा, जेसेखिनि चेनेल फैदों नोंथांमोनखौ जोङो गिबि गिबियावनो जोंनि बाथौ शिब धर्म संघ मिरु आफादनि जानानै नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाहरबाय। सानसेनि हाबाफारि लानानै जेब्लाबो फालिबाय थानाय 118तम अर्थात 118थि बोसोरसालिया जिथु परम पुज्य
जोंनि महर्षि बाथौ रत्न स्वामी नबीन ब्रह्मरि तीर्थनि जिथु जोनोम सानखौ जोङो सानसेनि हाबाफारि लानानै खुंनो लाहार फाहार जादों। बे खुंनायाव जोङो जोंनि बाथौ शिब धर्म संघनि गासै गुरु बाबामोन जोङो जयैनो जाफादों, पुरहित बाबामोन जों जयैनो जाफादों, आसाम बेंगल नेपालनि गासै दैदेनगिरि, मिरु आफादनिफ्राय लानानै रायजो आफादनि गासै दैदेनगिरि भक्त भक्तानि जों जयैनो बे जोनोम सानखौ 118तम जिथु जोनोम सान, बे जोनोम सानखौ जोङो गाजा गोमजायै नैबे थारुंगुरि गियान शक्ति जौगा आश्रमनि सिङाव थानाय जिथु निजोम गामि गुरुधाम बिथाङा बेवहायनो समाधि जादों। बेखिनियावनो जोङो बाबानि जिथु मावलांनाय हाबा, बे मावलांनाय हाबाखौ गोसोखांनानै जोङो जेब्लाबो बोसोरफ्रामबो जोङो जोनोम सानखौ फालियो। बे जोनोम सानखौ फालिनायाव जोङो फुङाव जोङो जिथु मेइन गेट, बे मेइन गेटखौ जोङो गुरु बाबानि जिथु नेहाथारि बाबानि गेजेरजों जोङो बेखौ बेखेवदों। मिरु आफादनि जाय आफादगिरि बिथाङा दंफायोमोन, बिथाङानो मिरु आफादनि आफादगिरि बिथाङानो बे फिथाखौ हास'दोंमोन गुरु बाबानि दैदेननायाव। थिग बिदिनो गुरु बाबा उलथा बाबा जायखौ होननानै बुङो स्वामी नबीन ब्रह्मरि तीर्थ, बिथांखौ जेब्ला बिथाङा थैलांबाय, बे थैलांनायनि जिथु महर्षि बाथौ रत्न स्वामी नबीन ब्रह्मरि तीर्थ देब, बे टाइटेलखौ होदोंमोन विश्व हिन्दु परिषदनि जायफोरनाखि दैदेनगिरि बिथांनि गेजेरजोंनो जोंनि बे बाथौ शिब धर्म संघनि जायनाखि गुरुदेब, बे गुरुदेबा नाम मोनदोंमोन। बिथाङा अरजानदालि जिथु उलथाबानि जायखौनाखि बिश्व बिख्यात जिथु सिकनाझार नौनोगोर, बे नौनोगोराव जेब्ला नैबे जोंनि ओनसोलाव 50 बोसोर आगोल गासैबो हाग्राजों बुंफबनायमोन, बे समावनो 14 बोसोर बे बनबास खाथिनानै बे ध्यान मोनखांनानै, ध्यान सिद्धि जाखांनानै बे धोरोमखौ फोसावबोदों। बे फोसावनाय आसाम बेंगल नेपाल गासैयाव फोसावबोदों आरोखि। दा बिथाङानो बे बाथौ शिब धर्म संघ नामखौ, बिमुंखौ होनानै जोंखौ बे धोरोमखौ देश बिदेशाव फोसावनो थाखाय जोंनो खाबु होदों। बे खाबु होनायनि थाखाय बिथांजों लोगोसे बिथांनि अर्धांगिनियाबो दिनै जोंनि गेजेराव गैलिया। बिथां सानैनि गुरुदेब बिमा आरो गुरु बिफाजों लोगोसे गुरु बिमा सानैबो समाधि स्थल दंखायो। बेयावनो बेहाय जोङो दहाय गोसोखांबाय, बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो महान जयग आहुतिबो जों होखांबाय। महान जयग आहुति होखांनानै महर्षि बाथौ रत्न स्वामी नबीन ब्रह्मरि तीर्थ ट्रास्ट कमिटि, बे ट्रास्ट कमिटिजों दिनैनि नैबे हाबाफारिया दैदेनजादों। दिनैनि कर्मखौ बिथांमोनानो स्पन्सर खालामनानै जोंनि बे उल्था बाबानि जिथु जोनोम सान, 118तम जोनोम सान, बेनि जिथु फाइनान्स पार्टखौ जोंहा ट्रास्ट कमिटियानो बेखौ होनानै बे सानसेनि हाबाफारिखौ जोङो खालामफुंदों। जोङो दिनैनि बे जिथु कर्मनि गेजेराव, दिनजरा कर्मनि गेजेराव जोङो बे गुरु ध्यान, गुरुखौ ध्यान खालामबासो जोङो सासे एकदम गोसोआव सान्थिजों लोगोसे बेमार आजार गैयै एकदम सान्थि परिबेस, गावजों लोगोसे बयखौबो मोजां बुजिफुंनो हानाय जिथु स्थिति, बे स्थितिखौ जोङो जिहेतु मोनो, बेनि थाखायनो जोङो गुरुखौ देबखौ जोङो खुलुमबाय। गुरु बाबाखौ दिनै बे खुलुमनायाव जोंनि गुरुनिनो आफादगिरि मानगोनां तुलेश्वर नार्जारि बिथाङा दैदेनदोंमोन। बेजों लोगोसे नेहाथारि गुरुदेब रबिचरन नार्जारि बिथाङाबो बे हाबाफारिखौ दैदेननायाव बाहागो लाफादोंमोन। जोंहा गुरुनि नेहाथारि मानगोनां रबिचरन नार्जारि बिथाङा वेस्ट बेंगलनि तुतुरि होननाय साखानि बिथाङावनो बे वेस्ट बेंगलावनो थायो बिथाङा। बेनिफ्राय फैनानै फुङावनो मैयानिफ्रायनो फैनानै नै दिनैनि बे सानसेनि हाबाफारियाव बिथाङा बाहागो लागासिनो दङ। जोङो खावलायगोन, नैबे जोङो दिनैनि नैबे जिथु जोनोम सान जिथु खुंनाय, बे जोनोम सान खुंनायनि गेजेरजों जोङो बुहुमाव जेरैबो सान्थि परिबेस जाथों, बेनो जोंनि थाखाय कामना। बयबो जाहाथे जोङो मोजाङै एखे सुरजों, मानसि माहारिया बयबो जोंनो एक, जोंनि थाखाय जाहाथे खुनु मोनसे जिब जिबिया थैनाङा, बेनि थाखायनो जोंनि बे खावलायनाय। गुरुदेबा जोंखौ जोङो मोजां सान्थि परिबेस लाखिनो थाखाय, जोङो देहा निरोगि जानो थाखाय जानाय लोंनायनि फारसेबो एकदम स्ट्रिक्ट डिसिसन लानांगौ होननानै फैदों। जाय जानायनि गेजेरजों जोंनाव रागा, मुगैनाय, बिदिनो हिंसा भाब फैयो, बिदि आदारखौ जानायनि थाखाय गोजानाव थानो थाखाय जोंनि गुरुदेबा जोंखौ फोरोंलांदोंमोन। बिदि बायदिसिना जिथु गुरुदेबा जिथु मोजां कर्म मावलांनाय, बे कर्म मावलांनायखौनो फोसावनायानो जोंनि मेइन थांखि।